Pogasula promote Bora go back. Go back, go back. Pogasula promote Bora go back. Go back, go back. Hariphangra promote Bora go back. Go back, go back. Osamjir Nayak promote Bora Murdabad. Murdabad, Murdabad. Switzerland Buhabure. Buhabure. Switzerland Buhabure. Buhabure. Nokor Sakriya Buhabure. Buhabure. Promobura Hatau BTC Basau. Promobura Hatau BTC Basau. Misulia Master Promobura Murdabad. Murdabad, Murdabad. Tugasuli Master Promobura Murdabad. Murdabad. Haikari Promobura Murdabad. Murdabad, Murdabad. Boro Raije Pandan Jagra Promobura Murdabad. Murdabad, Murdabad. Boro Hariphandra Promobura Murdabad. Murdabad, Murdabad. Jai Boro Harini. Jai Boro Harini. सार दिनैनि दिनाव नोंथांमोनहा जातिनि सार्थआव आरो बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव दिनै नोंथांमोनहा गोबां मानि जायगा जायगा हाबनानै फिसा फिसा केम्पिं खालामबाय थानायखौ नुदों दा बेनि गेजेराव नोंथांमोनहा दिनै रायजो राजाफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों जों जोबोद खुसि जोबोद मोजां मोनो जों अरायबो आइ आफा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रा दंफायो आरो जोंखौ आइ आफा जाम्बा जाम्बिया गोरिब गुन्द्रा मावग्राना मिथिगौ बिसोर जोंखौ आशीर्बाद होयो आरो जोंखौ बोर होयो आरो थुलुंगा होयो हारिनि मावबाय था नोंसोरो आवगायलांबाय था आरो जों बेयावनो जोबोद मन'बल मोनो गोसोआ गोरा जायो जोंनिया सक्ति मोनो ओंखाय जों दिनै बे सक्तिखौ लानानै जों गामि गामि गिदिंदों दिनै सेरफांगुरि गामिनि नैमाबायाव जों दं रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब ओंखारदों बिराद खुसि जों फैनानै आरो एबार बे फैगौ भटआव बयबो नांगोलाव भट होननानै बयबो बुंजोब्बाय दा जों बिराद खुसि ओंखायनो दा खाम्फा बरगयारि बिथाङा बुंबाय थादों माने बिपिएफ दोलोआ माने बिटिसि इलेक्शननि जेनाखि रिजाल्टनि उनावनो बिपिएफ दोलोआ थाला होनदों दा बिनि फारसे सारा मा बुङो खाम्फा बरगयारिया खुनु मुल्य गैयै मानसि दा बे जाय मानसिया दोलो गारग्रा हानजा गारग्रा सानसेबा ओरै सानसेबा ओरै आगोलाव गावनो बिटिआरआ गाज्रिथार होननानै प्रमद बर'खौ बिराद रायबाय ओमफ्राय बिटिसिआ बिराद मोजां होननानै बुंबाय थाबाय नंगौमोनबो बिटिसिआ बिराद मोजां आरो प्रमद बर'खौ रायनायाबो थिगमोन खिन्थु दिनै बे मानसिया दिनै इउपिपिएलआव थांनाय लोगो लोगोनो प्रमद बर'आ बिराद मोजांथार नाम मोनबाय ओमफ्राय हाग्रामा गाज्रि होनबाय ओमफ्राय नोङो दाना माबायाबो मा होनो बिटिआरआबो दाना सोरगो जाहैबाय आगोलाव आं नरक होनदोंमोन दा बेबायदि मानसिखौ मा बिसास खालामो बे खुनु दल बागिरा मानसिखौ बिसास खालामनाङा बिसा खुनु नैतिकता गैया बिसा माने मरेल केरेक्टार फिसा गैया मरेलिटि फिसा गैया दिनैबा मोनसे गाबोन फिसा मोनसे बुंनो हायो दिनै जेरै माने गावखौ 15 बोसोर डिपुटिसो खालामबाय बे डिपुटिसो खालामनाय रायजो राजाफोरखौ बे जोगदावनाव गारना थांबाय आरो गाबोन जे बे गाव जायजों लोगो जादों बे समफोर गारनानै थानाय नङा मा गेरेन्थि दं गथे बेफोरनि खोथाखौ जों दा खुनु गुरुत्व होनाङा बेल' नङा गुबुनबो दङ दल गारना खारनाय चन्दन ब्रह्म दङ ओमफ्राय गुबुनफोर दङ रेरुवा नार्जारिबो दङ दोल गारनानै दस्रायाव बारहैनाय ओजों फिउ दा जोंथ' बिदि जानो हाया सानसेबा मोजां सानसेबा गाज्रि खोथा बुंग्रा जोंथ' बिदि मरेल गैयैल' जानो हाया जोंबो थाङो जोंबायदि जों फिउ बारजाथ' बिदि बारनो हानाय मोखांजों जोंहा आखु गैयाना आरो बिदि मोखां आखुखौ जों गारलायनांगौ समाजा मोजां जाया बिदिजों समाजखौ मोजां खालामनांगौब्ला जों स्टेबल जानांगौ आरो जों माने नंगौ खोथाखौ जों बुंनांगौ सैथो बाथ्राखौ बुंनांगौ नैबे नंगौ नैबे नंखाय आरो जों बेयावनो गोख्रों थानांगौ आरो बेयाव जोङो मोनजायै बाथ्राजों थाङा आरोखि ओंखायनो जों सैथोजों आवगायबाय था सैथोआ जै जायो आरो जों रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनो जों सैथो बाथ्रा बुंनायखाय दिनै आवगायदों बयबो दोलो बोलोनो मोनजानाय खुनु सिन्था खालामाखै सोरबा हाग्रामानिफ्राय मोनजागोनबो सिन्था खालामाखै सोरबा खाम्फानिफ्राय मोनजागोनबो सिन्था खालामाखै खिन्थु बिसोर लुबैदोंबा बिटिसिखौ बासायनांगौ हारिखौ बासायनांगौ बेनि थाखाय बिसोर दिनै ज' ओंखारदों आरो जों जेखौ बुंनो एकदम नंगौ साननानै दिनै बिसोर दोलो बोलो दिनै भट ओंखारदों आरो दा बेखिनि आरो प्रमद बर' बिथाङा दिनै बुंबाय थादों दावराव देख्रेबा बिदा हाग्रामाया सरकाराव गैयैखाय दिनै मेन्टेलिटि एसे प्रब्लेम जाबाय बिनिखायनो प्रमद बर'खौ दिनै हारि फांग्रा जाथि फांग्रा होननानै बिथाङा फोसावबाय थादों खिन्थु प्रमद बर' बिथाङा बुंदों माने हारि फांग्रा जाथि फांग्रा बाजारखौ नुफेराखै होनदों दा बिनि सायाव सारा मा बुङो नाथाय बेनो हाग्रामा पावार गैयैखाय जोङो मेन्टेलिटि खाजि जानाय बाथ्रा गैया पावारा दिनै दं गाबोन गैया जेबो नङा
मानसिनाव पावारा सब किसु नङा आरो मानसिनि शेयारा सब किसु नङा दा जोंनि देरसिन माबाया जाहैबाय इसुआ जाहैबाय जाथिखौ जों बोरै गाबथानो जोंनि मोनखानाय गोहो सिक्सितखौ बोरै गाबथानो बाथ्राया बेसो दिनै प्रमद बर'आ दिनै फायखारि मानसि बे नङै खोथा बुंगासिनो दं थगायगासिनो दं बेसेबां थगायगासिनो दं बिनि खोथा बुंनायानो थगायनाय मिसा खोथा बुंनाय बे सैथो खोथा मोनसेबो बुङाखै दा दिनैसिम बुंगासिनो दं जे माने गावनि दिलावनो बिराद सान्थि जाबाय आगोलाव खुनु सान्थि गैयामोन जेबो गैयामोन बाय थायो नङै खोथा बुंगासिनो दं 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै बे जा खाम्फा मोनखौ लाना बुङो सन्दन मोनखौ लाना बुङो लासिं सिं आरोखि माने बिसोर मानसिफ्रानो 17 बोसोराव जेबो मावाबालानो ओरैनो थादों नांगोल बोनो रोङै हालेवनो रोङै सावला मेनाखौ दाय होनाय बायदि दाय होबाय थायो आरोखि दा दिनै लासिं सिं मानसिखौ लांनानै बिदि अफमान खालामनाङा बिसोरखौ सनमान लांबाय जेब्ला सनमान जायगा दोन खिन्थु मानो रायबाय थायो जोंथ' रायबावैसो जों इसुखौ लाना बुंदों दिनै प्रमद बर'आ फायखारि जाबाय बेथ' नंगौ जाथि फानबाय रायजो फानबाय बेथ' नंगौ दिनै नोङो बिटिसि 6 सिडुलखौ दिनै फाननानै फैजोब्बाय गैलिया 6 सिडुला बिटिआर खालामनानै बिटिसिनि गोहोआ जोबजोब्बाय बिटिआर खालामनानै बड'लेण्ड रायजो नाङा होनना बुंबाय बिटिआर खालामनानै नोङो गामि दानख'नाय सुक्ति खालामनानै लाबोबाय बिटिआर खालामनानै नोङो माने डिसिफोरनो पावारखौ हरजोब्बाय अब्ला बिटिसिआव मा थाबावगोन जेबोथ' गैलिया आरो दिनै बिटिसिनि गोहोआ दिनै सेस जोबलांजोब्बाय दा नोङो दिनै फायखारि होनना बुंनाय खार'ना जोङो ओरैनोथ' बुङाखै दिनै नोङो रायजो नांलानानै लिरना गारबाय बे फायखारि नङाखैब्लाय जाथिनो नोङो जेराव रायजो नांगौ होननानै आन्दलन खालामगासिनो बर'फ्रा जेराव जोङो मोनसे सिद्धान्त फिल'सफि मोनसे गालांदों बेखौ नों फाननानै जायोब्ला नों फायखारि नङाखै आरो नों लोगोसे नोङो माने जोंनि आबै आबौ आजौमोन जोंनो होलांनाय फायखारिफोर रायजो बेखौबो नों कलिजाफोर होनना बुंबाय बे रायजो फाननाय नङाखैब्लाय फायखारि एकदम फायखारि बे दा बेखौ नोङो अबा दखानाव मोनो होननानै बुंब्ला बे प्रमद बर' बुंब्ला दखानाव मोनो नामा बे नों फाननाय जिनिसखौ नोङो दखानाव फाननानै बेखौ दखानाव बायो नामा दाथ' लेखायाव दंजोबो जोंनाव बे रायजो फाननायनि खोथा बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि जेराव दंजोबथारो बेयावनो मोनजाबगोन गासिबो बे रायजो फाननाया बेनाव दंजोबो आरो बेजों लोगोसे फ्रागजुतिफोर रायजो नाङा माने कलिताफोर दोननाय नै बेयाव लिरनाय दङ दा अब्ला रायजो फानग्राया माने प्रमद बर'आ सोरथो दा बेखौ आं दा जोबथायाव खावनो लुबैदों बे प्रमद बर'आ दिनै थगायनानै रायजोफ्रा बेखौ मिथिजोब्बाय बुजिजोब्बाय दिनै बे नंखाय खोथा बुंनो जायगा गैला बे माबाया तामुलपुर जायगाया सिक्कितनि जायगा गुवाहाटि खाथि एनलाइटेन्सिया बारा बे जायगायाव दा दिनै बे जायगा गैयासै बेहा मोनासै दा दिनै जायगा गैयिनि बे बबाव खारगोन बबाव खारा दिनै खुन दतमानि माबायावसो मोनफैयो समस्थियावसो मोनफैयो दा बड'फानि जायगायाव बियो बड'फाखौ खुलुमफ्ला बे बड'फानि आशीर्बाद मोनदों नंगोन बे थैलाय बिलाइ मोना बड'फाया बेखौ आशीर्बाद होआ इनडाइरेक्टलि बड'फानि आत्माया बेखौ लिंना लाबोदों रायजोफोर नोंसोर बेखौ जोथोमदों जाहाथे थगायग्रा रायजो फानग्रा होननानै बुंदों बेखौ नोंसोरनि दायित्व रायजोफोरनि दायित्व बे मानसिखौ फेजेननायनि बे मानसिखौ जाथि फाननायनि जोथोमनांगौआ बे दतमा समस्थियावनो बेखायनो आंनि गोथैसालियाव आंनि मांखरसालियावनो बेखौ दिनै गासोमनानै दोननांगौ बेखौ फेजेननांगौ बे बाथ्राखौ दिनै बड'फाया लाबोदों ओंखायनो जों दिनै बड'फानि बोसोनखौ जों लानानै बेखौ माने फेजेनथारनांगौ जेरैबाबो नङाब्ला रायजो राजानि सावनांगोन जेसेबां मुंख्लं जालांबाय बिदि सावनांगोन बड'फानि सावनांगोन आं रायजो राजाखौ बयबो खावलायो दतमा रायजो राजाफोर बे प्रमद बर'नो गांसो भट दाहोथार हाबनांगोन नङाब्ला दतमा समस्थिनि रायजो राजाफोर खौसे जा दतमा समस्थिनि रायजोफोर खौसे जा प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव दतमा समस्थिनि बर'फोर खौसे जा दतमा समस्थिनि रायजोफोर खौसे जा